NSPC थांनोसैलाय जोंहा फ्रेश मोनलायना नायनानै एकदम NSPC नि लामा बियो बिराद हाग्राबारिथार आरो बेयाव ओरैबो नुहुरा जेरावबो न'आनो गैया रावनिबो किन्तु लामाया जोबोद मोजां आरो हाजोआ नै लोगोफोर जा समायनाखा जों हाजोआव गाखोफैजेनबाय नेशनेल हाइड्र' इलेक्ट्रिक पावार प्रजेक्ट अरुणाचलनि लामा नालाय खेंख्रा खेंख्रि गाहाय गोजौ गोजा आरो बे जराव बेयाव डेमनि थाखायनो खामानि सोलिबाय थायो बै गोजानाव नुहुरनायानो हाइड्र' इलेक्ट्रिक पावार प्रजेक्ट बानायबाय थानाय डेमआ ओमफ्राय जोंखौ खाथियाव थांनो होदियासै आरो पुलिसफोरा लाखियो गेटनिफ्रायनो हाबनो होआ जोङो हेंगिं ब्रिजनि गोजौनिफ्रायनो नाहरबाय आरो गोजाननिफ्रायसो नुहुरबाय जोङो दैखौ नैलायथो नै डेमआ बिराद गोथौ सुबनसिरि दै मा होनोमोनलाय बैयावनो हाइड्र' इलेक्ट्रिक पावार प्रजेक्ट बानायगासिनो ओमफ्राय जों नुहुरा जों खाथियाव थांनो मोनदियासै आरोना ओइयाव नेशनेल हाइड्र' इलेक्ट्रिक पावार प्रजेक्ट बानायगासिनो आरो बैयाव बेयाव दङ हेंगिं ब्रिज बेयाव खुन्थायानो गैया बे दलंआव ओइ नुदोंना लोगोफोर लेबारफोरा खामानि मावगासिनो ओरैजाय खामानि सोलिगासिनो
जोंना हांसोआ किना Angha majaku nengku naina anggauna bungna hala nengku lo nubai nu taye Ange minti